प्रेस क्लाबाव लेंथुमनाय खौरां मेलाव बाहागो लानो फैनाय गोबां बड' निउज पर्टेल चेनेलनि थान्दै नोंथांमोनखौ सिगाङाव गोसो गोरबोजों बरायग्रोबाय। नोंथांमोननि चेनेलफोरनि गेजेरजों दुलाराय बुहुमनि बर' फिसाफोरनिसिम आं मोनसे खौरां दैथायहरनो आं सानदों। बे खौराङानो जाबाय आलादा बड'लेण्ड हादोरखौ जुदि फैगौ बोसोरबा 10 बोसोरनि गेजेराव जुदि जोङो गमामायैनो दानानै लानो हामाराब्ला बर' हारि हिसाबै बे बुहुमाव थांनानै थानो हानाया मस्थ' गोब्राब जानोसै। बिनि थाखायनो आथिखालनि गिथाव बाथाव गिलु बालु राजखान्थियारि बिथिंनिफ्राय जागायनानै मोनफ्रोमबो बिथिङाव जिबायदि गिथाव बाथाव सिटुएसन थासारि सोमजिबाय नुजाफैबाय, बे थासारियाव राहा गोमानानै बर'फोरनि गेजेरनि मोनबा आफाद बड' नेशनेल स्टुडेन्ट्स इउनियन, अल इन्डिया बड' पिपल्स नेशनेल लीग फर बड'लेण्ड स्टेटहुड, बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मंच, बड' राइटार एकाडेमी आरो उदालगुरि जिल्लानि सिटिजेन्स राइट्स मुभमेन्ट कमिटिनिफ्राय आलादा हादरनि सोमावसारनायखौ भारतनि राजथावनि दिल्ली महानगरीयाव थानाय जन्तर मन्तराव आगष्टनि थांनाय 8 अक्ट'खालि मोनसे मेगा डेमनस्ट्रेशन दिन्थिहैनाय जाबाय। सारा दुनिया भारत गभर्नमेन्ट भारत हादर नाङैनो सुबुंफ्रा मिथिजोब्बाय आरो बे एखे दिनावनो भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी, नखर बेफोरनि मन्त्रि अमित शाह, गोदानैसो देरहानाय सायख'जानाय भारतनि राष्ट्रपति द्रौपदी मुर्मु बिथांमोननो जों मोनबा आफादनि मोनसे जइन्ट मेमरेन्डामखौ गथायहैनाय जाबाय। बेनि उनाव आथिखालनि सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि सासे केबिनेट मन्त्रि रामदास आठवाले बिथांनोबो बे जइन्ट मेमरेन्डामनि गांसे कपिखौ हैनाय जाबाय थांनाय 10 आगष्टखालि। आरो बिथांखौ जों खावलायदों जे आलादा बड'लेण्ड हादोर मोनाब्ला बर' हारिया बे आसामाव बा बुहुमाव थांनाया मस्थ' गोब्राब जाबाय। बेखायनो बड'लेण्ड इस्युनि सायाव सावरायनो सुजुग मोननाय बायदि भारतनि प्रधान मन्त्रि आरो नखर मन्त्रि बिथांमोननिफ्राय नोंथाङा फिक्स टाइम एपइन्टमेन्ट लानानै जोंनो होदो होनना जों खावलायदों। बिथाङा नाजागोन होननानै जों मिजिंथि होदों। आरो थांनाय 12 आगष्टखालि आं आथिखालनि इउनियन हम सेक्रेटारि बिथां अजय कुमार भल्लाखौ लोगो हमनानै मेमरेन्डाम कपिखौ गथायबोदों आरो 5 मिनिट समय आं बिथांजों सावरायबोदों। बिथांखौ आं खावलायदों जे एन्टायर बड'लेण्ड स्टेटहुड इस्युनि सायाव फ्रेश पलिटिकेल डायलग स्टार्ट खालामनायनि प्रसेसखौ नोंथाङा एक्सपेडाइट खालाम, जुरिजेनदो होननानै आं बिथांखौ खावलायदों। आरो बिथाङा नायनो होननानै बुंदों, पेसेन्ट हियारिं होदों। जों जथेस्थ' आशाबादि जों जुदि मुभमेन्टखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिम लांबाय थानो हायोब्ला सम्भब कयेक मासनि उनावनो भारत गभर्नमेन्टआ जोंजों सावरायनायनि बेबस्थाखौ लागोन, जोंखौ लेंहरगोन। बेयाव जों जथेस्थ' आसा दं। बेखायनो दुलाराय बुहुमनि बर' फिसाफोरखौ जायखि जिखि आफादाव आथिखालाव थाया मानो बयनिसिमबो जोंनि गुरै खावलायनाय बे जुरिफिननाय बड'लेण्ड सुबुं सोमावसारनाय समाव गाव गावनि राजखान्थियारि आफादनि फिल'सफि आइडिय'ल'जि बे डिफारेन्सखौ जाल्दा गारजोबनानै जयैनो बे सोमावसारनायाव बाहागो लानांगौ आरो बेनिफ्राय बे सोमावसारनायखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामनानै गभर्नमेन्टनि एटेनसन जों ड्र खालामनो हानांगौ। आरो गुबुना जुदि आलादा हादोर मोनोब्ला बे बर' फिसाफ्रा आसाम हादोरनि थागिबि फिसा जानानै आलादा हादोर मोननायनि खुनु जाहोन थानो हाया।
जों जथेस्ट' आशाबादी वी आर भेरि माच अपटिमिस्टिक बेखायनो गावजों गावनि गेजेराव दाय गोरोन्थि हमलाया जासेनो गासिबो डिफारेन्सखौ जालदा बावजोबनानै गारजोबलायनानै जों जयैनो खौसेनि इउनाइटेडलि बे मुभमेन्टखौ लांनो थाखाय आं खावलायबाय नै दाखालि 8 आगस्ट खालि जन्तर मन्तराव जानाय जोंनि मेगा डेमनस्ट्रेसनाव साफा सानै मानसिफ्रा आउट अफ फ्रास्ट्रेसन इमोसनजों एबसुनि सोमोन्दै सोंखारिनाय माखासे बाथ्रा बुंदों बे समाव आं गैया बे ममेन्टआव आं सफैथ'वाखै स्पटआव जिल्ला कमिटिनि मानसि पार्टिकुलार नलबारि डिस्ट्रिक्ट एबसुनि मानसि आंसो थुनज्लायनानै बे बाथ्राखौ स्ल'गानखौ होदों जायो वेरेज आं बे ममेन्टआव आं स्पटआवनो सफैयाखै दस्रा खामानियाव बेस्थ' जानानै दंमोन प्रेस रिलिज टाइपिं खालामनायाव इभेन आंखौ ओरैबायदि सिगिबावदों जे 7 दिननि गेजेराव आं जुदि गावसोर खुसि जाथावथाव एक्सप्लेनेसन होनो हायाब्ला आंखौ कर्टआव केस होबावगोन सोरलै बिसोरो बहानि दुगा मारा बिसोर आंहा मा दाय दं बहाय गावसोरसो लाजिनांगौ जे बिटिसिखौ बासायनो थाखाय जोंनि सुप्रिम कर्ट आरो गुवाहाटी हाइकर्टआव पिआइएल होनायखौ लानानै जोंनि सायाव दाय हमनानै आं बायदि मानसि जाय एबसुनि आफादगिरि जाबोदों एडभाइजार जाबोदों जेनेरेल सेक्रेटारि जाबोदों एबसुनि बिबान बाननानै आंनि लेखा फरायनाया आद्रा जादों आं बायदि मानसिनि मुसुखा सावदों आं बायदि मानसिनि फट' गाफ्लेदों डक्टर तुलसीनाथ बसुमतारी बायदि बर' थुनलाइ आफादनिफ्राय एबसुआ बेखौ होखारहोदों डक्टर मंगलसिं हाज'वारि बायदि जाय पद्मश्री एवार्ड मोननाय बर' हारिनि गेजेराव बिराद गोजौ मान सन्मान गोनां मानसि बेबायदि मानसिनि मुसुखा बानायनो सानदों लाजायाखै गावस्रा जोंथ' उल्था केस होनो हायोमोन जों गासिबो बिसोर सानस्लाबनो हायियाव आउट अफ इमोसन फ्रास्ट्रेसन सोरनिबा थुनज्लायनायाव खालामदों होननानै जों दस्रा गुबुन राहाजों लामा लादों नोंस्रा जे गोबां माखासे दाय दस गोरोन्थि मावफ्लांबाय रेक्टिफाइ खालाम इन्ट्रस्पेक्ट बिजिरना नाय जों नांगौ रायजो राजाखौ बुंनानै नोंसोरखौ जों निमाहा हो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादाव जायफ्रा दा लिडारशिप लादों बिसोर सानना नायफिन दिनै प्रमद बर'आ गावनि पलिटिकेल इन्टारेस्टनि थाखाय लाबालाबनि थाखाय बड'लेण्ड मोनखानाय बिटिसि बिटिडिखौ जेरैबायदि फोजोबनायनि खामानियाव बे नांथाबनानै थाबाय बिनि बिदि खामानिखौ मानो मदद होबाय थादों एबसुफ्रा नोंसोर निउट्रेल जाना निउट्रेल जा फै बड'लेण्ड मुभमेन्ट जुरिफिननायाव बाहागो लाफै जों वेलकाम खालामो दा आंनि आटमस्ट आपिला बेनो रावनिबो सायाव जों दाय गोरोन्थि हमलायनानै समय खाथायनायनि बे समय नङा लाब गैया जा जालांबाय जालांबाय गोदान चेप्टार जुरिफिननि गोदान साननाय गोदान सान्थौ गोदान सानस्रि गोदान स्पिरिट गोदान स्ट्रेटेजिजों जों आवगायलांनि सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ फैगौ बोसोरबा 10 बोसोरनि गेजेराव जों आदाय खालामो आरो जों जयैनो खौसेनि इउनाइटेडलि जुदि जुजिलाङोब्ला हायोमा दङ दा जोंनि दाबिया गासै मोनब्रै 1 नम्बर दाबिया आलादा बड'लेण्ड हादोर सोरजिनांगौ 2 नम्बर दाबिया कार्बि आंलंनि बर' कसारि नर्थ कसारिनि बर' कसारिफोरखौ सेडुल ट्राइब हिल्सनि स्टेटास थाबैनो होनांगौ बिएलटिजों एख' खालामनाय समाव 8 नम्बर दफाया बेखौ सोदोंमोन नाथाय 17 बोसोर बारलांसेयावबो बे दफाखौ दाबोनो मावफुंनाय जायाखै बेखायनो बे दफाखौ मावफुंनांगौ होननानै जों भारत गभर्नमेन्टनि खोथायाव नारसिनगासिनो आरो मोनसे दाबिया जाहैबाय जे साउथ बेंकआव बर' कसारि जे अट'नमास काउन्सिल दानानै होदों स्टेटनि आन्दाराव बेहा जेबो खामानि गैया पावार एन्ड फांसन गैया बेखायनो भारत संबिजितनि 6थि सेडुलखौ सोदांनानैब्लाबो बे बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ आपग्रेड खालामनांगौ ओमफ्राय कनस्टिटिउसननि सिङाव अट'नमास काउन्सिल हिसाबै स्टेटास जानांगौ बेखौ आपग्रेड होनांगौ आरो 4थि दाबिया जाबाय जोंनियाव बर'फोरनाव हाजार हाजार लाख लाख बर' फिसाफोर मेट्रिक पास जानाय दं हायार सेकेन्डारि पास जानाय ग्रेजुवेट जानाय मानसिफोर दं साख्रि बाख्रि गैया बेकार
बे साख्रि बाख्रि मोनै बेखार सेंग्रा सिख्लाफोरखौ जाहाथे एनगेजमेन्ट होनो हायो बिनि थाखाय इन्डियान आर्मियाव सेपारेट मोनसे बड' रेजिमेन्ट खुलिनांगौ जेरै नागाफोरनि थाखाय नागा रेजिमेन्ट खुलिदों गरखाफोरनि थाखाय गरखा रेजिमेन्ट सिखफोरनि थाखाय सिख रेजिमेन्ट जाटफोरनि थाखाय जाट रेजिमेन्ट दा गुबुन गुबुन जाथिनि थाखाय जुदि सेपारेट रेजिमेन्ट जुदि खुलिनो हायोब्ला बर'फोरनि थाखाय मोनसे बड' रेजिमेन्ट खुलिनो हाया बे मोनब्रैयानो जाबाय जोंनि दाबि आरोखि बे मोनब्रै दाबिखौ जुदि जोङो गनाय होनानै लानो हायोब्ला बर' हारिया बुहुमाव गेरेमसा मोनसे मास्टार रेस हिसाबै थांना थानो हानाया अबभियास जागोन आरोखि दा बेखिनि आपिलजोंनो आं दिनैनि खौरां मेलाव बुंनो गोनां बाथ्राखौ फोजोब्बाय गोजोन्थों।